बे मेथाइआ माने खायसे बिखुमजोआ बिदि लुगैयो आरोना अनलाजों दाउजों सबायजों साम'जों संनो गोरों लुगैयो दै नंगौ नङा बेखौनो खनदों नै गासैबो एसे Thank you so much. बिथांनि मेथाइ खननायखौ मोजां मोनो जोंहा इउएन एकाडेमिनि बर' भाषानिया आरो 400 रां बान्था बावबाय आरो जाय साउन्ड दामगिरि गलापी साउन्ड क'क्राझारनिफ्राय बिथांमोननि टीमा 500 रां बान्था बावगोन कार्तिक बसुमतारी बिथाङा बान्थाखौ बावफैगोन गलापी साउन्ड जाय साउन्डआव बिथाङा मेथाइ खनबाय थादों बिथांनि साउन्डनि टीमा 500 होगोन अर्जुन बर' आरो 1000 होगोन हैनो थाखाय खावलायबाय सांसारिनिफ्राय गलापी साउन्डनि कार्तिक बसुमतारीनि टीमखौ फैनो थाखाय खावलायबाय लोगोसे बिथाङा गांसे आर'नाइजोंबो बरायबावगोन जोबोद साबायखर आरो बिथांखौ दोंसे खनबावनो थाखाय खावलायबावबाय जोबथा खननो थाखाय खावलायबाय दोंसे मानो होनब्ला जोंहा साउन्ड दामगिरि बिथांमोनाबो माने खुसिदोंनो माने बान्था होलायथारबाय बिदिबाथ' जेसांनो बान्था मोनदों माने रायजोफोरा बिराद फसायदों बेनिखायनो बिथांखौ दोंसे आरो खननो खावलायबावबाय आं बुंखादों ना नङा होमबा
देंखोआ ओरैबादि गोदै बेखायनो बुंदों बिथांखौ जों गोजौआव लांनांगोन आरो जोङो बेखौ आगबारिनांगोन गोजौ लांनायसिम स' खनसे आखाइ गोबारै खबनांगौ रायजोफोर गोसायै दावहारिनि थाखाय थेंक इउ